Hello everyone, आङो नै दा दंफैयो क'क्राझारावहाय क'क्राझार गार्डेनावहाय नोंथांमोनाबो बेरायनो गोसो दंब्ला बेरायफैनो हागोन। बिबारजों बुंफबना समायना दङ। नै नायलांनो हागोन नोंथांमोन। नै नायलांदो। नै जोबोद समायना बेकग्राउन्डआ बारफुजोबनानै दङ। नोंथांमोना नायफैदो लोगोफोर। नै सानफ्लावार्स जोबोद समायना बारनानै दङ। नै वाव, नै नायफैबावबो। फेमिलिबो बेरायफैयो, सेंग्रा सिख्ला गोबां बेरायफैयो। नोंथांमोना नायफैनो हागोन। Dia sweater jenis. Hah? Sweater jenis. Dia tanya. Nilai beseबां? 5 लायनोसै. बेयाव बिदि लाबोनाय? Dia जोङो बायनानै लाखियो. नै स्ट्रबेरी। कारिगाव रडनि नै क'क्राझार थांनाय लामा कारिगाव रडआवहाय खमला मोजां मोनो भुटाननि। लायो भुटानाव लायो। भुटानाव लायो। बेयाव बिनि ओमफ्रायो बे कारिगाव खाथिनिनो। बेसे गोबाव जाखो फाननाया ओरैनो? मास मोनसे जाबाय। मास मोनसे। खामायनो हाखायो खोमा? हानाया हायो। हायो। नागिरनानै हायो लाबोगासिया। फोरोंनायाव थाङो। गथ'फोर फोरोंनायाव थाङो। साबैसे उन्दैफोरालाय? सासे क्लास 6आव। सासे क्लास 1आव। जाबाय ने? खायसे बारा हरदो मादै। नोंथांमोना कमला जानो गोसोबा क'क्राझाराव थांलाय फैलाय खालामोबा नै मादैनाव लांफैनो हागोन।